버다 동. 사보 하바이디 상바이켜 바이 नोंसोरनो सिनिगला सोंनो माइके साउनां फेमासै 사몽바 बाय सामुगा मा हासि दाइलानि सोंदोंनि जाबिनि यागो हमला आमना जाबि सोंनो रहदि 아부 삼니 신득너로 사이드만바 सामनिबा 아바니 신득시 닌 सोंदोदिबो 응 닌 सोंदोबा दाइलानो बाके तंदंसि अंके नंनो जेरो हनाय बर' आबान बसासि हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल नाना थागु सं थैबाय के आम बाबु सं थैबाय के हंगां कनो आसिनो तैने खार थांगाबो गत बिनारो साबि करे आनरसो साबि हंगां केबा आबागी राजना मोलान मातो सं अंगो राजनरो सामुं तांफुरो मिन सामुनो जाजगैनाय राजरो बंनो गिब्रु मानिसि क्या बात है गान मातो आनाना नो रखा आनाना खबा आना मन रखाता गामा हंगा केबा थुने सगां नो रिकलां थांगा गांबो फानियो आनबो सानरो ना नांगानो ब्ले मसिनि फेमिलिनि मुकु मुसि ओइ कखिमनाय रहदि सोंदो नोंङो सोंदोगो कुटिनि माला तंगैबा सोंनो ताने 20 लाख बरना हंसा 닌 बिहि गागिन सोंनो ससे कक साइ रखा नंना गासि कक सावनो जदि नरागानो आ सोंदोग्रो फाइमांखा आ बिसिङो गासि माला दंगो दाबुं दिनो आमो फालगा हाके करो रंमाननो गनरा बिसिङनि मालानो नादि आना सोंदो सिम्पान दिरो फादि नों अ सोंदो ननो फाइके नोंबा सोंनो 50 लाख फान रिमामले तामनि नोंसोरनो 20 लाख बरना हंसा नाका दिदाला saya tinggal sa इंगे दरा इंगे सिन रां रहदि सोंनो दरा nor tadi tay rang rung semalya tadi बागी सार दे तामै बागी सार फाड़ी फाड़ी dori kapai dori kari बाय नक्स ग्रिप लसा बाय ओ बाय कुतुब खा दरि फाट खुलुगी माला रहदि आइन दाइला रिपिकि फाइ दंगु हे नंनं सामान ओ मा जामाय तामसो जोंसो ओ मसिरा रांसा बाय डायमंड प्रो सापलो जा सोंनालै सही पकड़े हैं राजारो कान मा हान्यं तंबलो मालो rang so mung so bisingo jamai omba halka ka ba ekrol se bisimanan beli rang बायनो नबो सोंगम फालगके 5 लाख रिफेनो नागे नरागा नानि सोंदोग्रो फाइके आम सबाय आं खुशी आखो बाय सोंथो सांजिनानि लखो दाइला फानिसि ए हादो ए